जागोनलै जाया मानसिमोना दाबो जाया जायालै टाइम होलायलायदोंसो माबा 3:30 4:00 बेबायदि जागोनसै फाग्लासो जानायलै बिसोरो गावसोर हाबजागोनना हाबजायाब्रा बेलाय आंनावलाय फाग्ला दा टाइप सि सि मा सि सिबि नामा अ टाइप सि नामा ना जेनेरेल जेनेरेल नङा टाइप सि दाना माबाफ्रा बेलेग बेलेग थाजोबो ना बिदि जायो संसारा आच्छा मानसि मानो लोगो मोना बे मानसि बिसिनि माबाखौ सोर बुंबावनो आं दा अह' सापर्ट जायाखै माथो बेलाय जारला जानाय नङा दां होनबालाय सापर्ट जायाखै माथो खारनायाथ' दंथारो जादोंलै जादों प्रेसारखौलाय हरदों बिसोर फिल्डआव बानायग्राफ्रा नामफोरखौ माबा होननानै मालायबो फैयाबा आरो माथो खालामनो मा ओंख्रि जाबोखो माबासोमोनलै मैथा ना गोथाव जादों मैथालायनो बिलाथिसो नोंहा रौमारिया माखौ दानला नांगौ नोंलाय अमाखौ दानो भैरबखुन्द थांबाय फुङाव भैरबखुन्द थांनानै लोगोफोरखौ बुंना फैबाय आं नलबारि थांनो हाथायाव बिदि खामानि दंमोन फैसा नांगौनो माथो बेनोबो बिसिबां 2000सो फैसा फैबासो मावना हरगोन आं थाब होनना बुंहरदोंमोन ओइ लिंहरदोलै ओंखायनो बुंदों होगोन दा बेसेबां नांगौ होनना बुंबाय 2000सो लायो बेयो सिगांखौबो लाबाय फैसाबो लायो बेयो होननानै बुंबाय आरो फैनायल' हो बिजया ओमफ्राय बे 2000खौलाय होगोन दे होनना बुंदों औ बुं दे औ औ दे हा जागोन दे ए माबा प्रमनि सिङाव ए औ दे प्रमनि सिगाङाव बुंहरदों नोंनो फैसा नांगौ होननानै ओमफ्राय दा गावखौ होगोन होननानै बुंनांगौनो आरो आं बेखौथ' बुंहरबाय होखादोंमोन होगोन होननानै लिंहरलाय लिंहरदोल' होनना बुंहरबाय आं लिंहरदोल' होननानै दसे उनाव फैगोन माबायदि फैसा गैयाबा मावो मानसिया फैसा नङाबा जेबो जायालै जेरावबो फैसायासो गासिबो ओरैनो फुस्ला बायदि नाटक खालामबाय थादों नालाय बेयो फैसा मोनबा दानो फैगोन बिदि आरो बेयो दहाय होनबाना माथो दहाय फुङावनो थाब फैनो आं दहायथ' बे रायलायनायाव बेलासियाव पार्टिबो लाहैबायदिसो होनना बुंदोंमोन ना होमबाबो निरमला थांनाङानो फुङावनो खामानि बिसो बुंगासिनो आंनाव नोंसो बिदिनो फैबाय ओमफ्राय दहाय फुङावनो नांगौबा बे बुंहरनांगौनो साखा बाखि बात है मैं फटाफट बनाई दूं आज ही लया हो माथो बुङा जों दहायनो फैगौमोन ना ने गावबो जागौमोन प्रनया नोंनो फन खालामहरदों आं बेयाव मिसकल मोननानै खालामफिनबाय आं फैसा लुबैदोंलै बेयो फैयाखै आंथ' दा फन हरबाय होननानै बुंबाय बुस्थुखौलाय मोनलांसिगोन बहा मोनलांनो गाबोनसो थांनांगोन
नोंसोरनो सोलायनो गारि भारा दङ माबा माबि दं फैजाया जेनेबा लायबाथ' लायबायानोसै आच्छा बेखौ जाबाथ' जों लायसिगोन दे जोंनो नांगौ नालाय जिनिसखौ बेखौ लायखानांगोन ना जों फैसाखौ होगोन होननानै कलेजआव बुंहरबाय नोंलाय बेसेबां नांगौनो बेलाय बेसेबां नांगौ माने बेखौ बुङाखै आं सोंहरनायमोन बेसेबां नांगौ नोंलाय होनना बुंनायमोन बुङाखै बियो उनाव रायज्लायगोनसो होयोबा होननानै मबाइलाव बेसेबांसो रायज्लायनो लायो हरा होनना बुंबाय आं बेलेगनावलाय बेसेबांसो लायो जोंनावथ' 2,000 लादोंलै बियो होननानै देलै लेंहरदो होनना बुंदां लेंहरदो लिंहरसिगोन र' फन खालामहरनांगोन बिराद फन खालामबायलै फैया बेखौल' टाइमखौल' बुंबाय थायो होननानै जेरखम आंबो फन खालामदों बेबो आंबो खालामगासिनो मानसियालाय मासे गाज्रि बेलाय मा मानसि पलिटाब्राय फैसा होनानै माबा हमजाबासो मिथिगोन ना बे मानसि गाज्रि लोगो मोनफ्लांनानै खामालै दानिया फैसायासो मावजोबो ने फैसायासो मावजोबो फैसा नङाबा जेबो गैया दुनियाव बिदिनो होना होमबा टाउन एरियानिबा जेबो नंलामोन ने जोंनावथ' नाङा फैसा नाङा सापर्ट जानो नागिरा बेलाय आंनावलाय आराम जायो आंनाव फैनो सिन्था गैया आंनि खासो नालाय बेलाय आराम जायो आंनाव माबा मोनसे जादोंदां आधा सुथासो माबा मोनसे दंमोन हेरफेर औ गावबा गाव बायदिल'बाथ' जानो औ आसोलनो लगायना होलै आसोलफोरनो लगायना हो माथो खाथेर खालामनायफोरखौ
Sona बाहेराव थांनांगौ जाबाय এনেকা হ'লে নহ'ব দে কিন্তু এনেকা হ'লে নহ'ব তুমি দিব আহিছা নেকি হা হংকং দি তাত ঘৰত টোপনি মাৰিব লাগে ইয়াতে আহি কিনে টোপনি মাৰিলে হ'ব
jam terus mandi ulun buat sendiri kayak salah mandi gitu ambil. Tidak pakai lagi sana. Tidak pakai lagi mandi ulang kota itu. Apa kesini tidak lagi ya? Apa kesini kanan? Kanan ha.